বিরোধিতা হুঁশিয়ার, হুঁশিয়ার, হুঁশিয়ার। হুঁশিয়ার, হুঁশিয়ার, হুঁশিয়ার। হুঁশিয়ার, হুঁশিয়ার, হুঁশিয়ার। No justice, no rest. No rest, no rest. No justice, no rest. No rest, no rest. AAPSU long live. Long live, long live. AAPSU long live. Long live, long live. Tribal unity long live. Long live, long live. Tribal unity long live. Long live, long live. We want justice. Justice, justice. We want justice. Justice, justice. Himanta Biswa Sarma হুঁশিয়ার, হুঁশিয়ার, হুঁশিয়ার। Piyush Hazarika হুঁশিয়ার, হুঁশিয়ার, হুঁশিয়ার। মনোজ পেগু হুঁশিয়ার, হুঁশিয়ার। Go back, go back. Go back, go back. Long live, long live. Long live, long live. Long live, long live. জয়, জয়, জয়। पूरी करो, पूरी करो, पूरी करो, पूरी करो, पूरी करो, पूरी करो। पूरी करो, पूरी करो, पूरी करो। হুঁশিয়ার, হুঁশিয়ার। Anti-tribal go back, Go back, go back. Anti-tribal go back, Go back, go back. Anti-tribal go back, Go back, go back. Tribal unity long live, Long live, long live. Tribal unity long live. Narzary, Tamulpur degree फरायसालिमानि इउनिट एबसुनि आङो जेनेरेल सेक्रेटारि आरो लोगोसे आङो तामुलपुर डिग्रि कलेजनि स्टुडेन्ट इउनियननि बारग' जेनेरेल सेक्रेटारि आरो लोगोसे दायो सोलिबोबाय थानाय स्टुडेन्ट इउनियननि भाइस प्रेसिडेन्ट। जोङो दायो तामुलपुर जिल्लानि जिखिनि जा जोंनि ओनसोलाव जोंनि साखाथि थानाय तामुलपुर कलेज आरो तामुलपुर degree college, Tamulpur commerce college आरो लोगोसेनो जोङो तामुलपुर हायार सेकेन्डारि स्कुलजों लोगोसे ज' जानानै जोङो दा जिहेथु आसामनियाव सोलिबाय थानाय आसाम एसेमब्लिनिफ्राय पास जानाय जिहेथु मोनद' हारिसानो एसटिनि बिमुं होनायनि जिहेथु बिल पास जाबाय, जोङो बेखौ होबथानो थाखाय दिनै जोङो मोनथाम मोनब्रै कलेज लोगो नांनानै जयै दिनै जोङो 200निबो बांसिन फरायसुला फरायसुलि लानानै जोङो दिनै नै हायार सेकेन्डारि लांगोनायाव, हायार सेकेन्डारि स्कुलनि लांगोनायाव जोङो दिनै प्रटेस्ट हाबाफारिखौ लादों बा खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लादों। बेयाव जोङो जिहेथु आसाम एसेमब्लिया पास खालामनाय जिहेथु सिक्स मोनद' हारिसानो एसटि बिमुं होनाय, जों बेखौ गनायनानै लाया। जोङो जिहेथु आसामा पास खालामनाय बे बिलखौ जोङो बिथांमोना गावसोरो फिरायनानै लाफिनाब्ला जोङो बे प्रटेस्ट हाबाफारि बा खुद्रिसारनाय हाबाफारिखौ जोङो लाबाय थागोन, लाखिबाय थागोन। स्टुडेन्ट हिसाबै जोङो, बर' हारि हिसाबै जोंहा गासैबो बर' सेंग्रा सिख्ला एसटिनि जा बिथांमोन दङ, फरायसुला फरायसुलि दङ, बिथांमोनखौ जोङो खावलायो जे बिथांमोनाबो जाहाथे जोंबादि साखाथियाव थानाय फरायसालि बा कलेज बिथांमोनखौ ज' लानानै जाहाथे बेबादि हाबाफारिखौ लायो, लाखिबाय थायो। आरो लोगोसेनो जोङो बयबो खौसेयैनो एसटिनि जा फरायसुला फरायसुलि मोननो गोनां दायथ' बा मोननो गोनां माबाखौ जोङो मोननो गोनां गावनि मोननो गोनां गावनि जा मोनथाय, जोङो बे मोनथायखौ मोननायनिफ्राय जोङो जानगाराव जानो थांगासिनो दङ। जिहेथु जोंहा एसटिया गोबां सुबिदा मोनो, जोंहा फरायसुला फरायसुलि हिसाबै जोङो एसटिनि जिहेथु जोंहा एडमिसननि थाखायबो जोंहा जिहेथु इउनिभारसिटिफोराव जोंहा एसेब्लाबो खम जायो। दा बे जिहेथु मोनद' हारिसाखौ एसटि बिमुं होबावदों, बेवहाय जोंहा गोबां खहा जानो थांगासिनो दङ। बेनिखायनो जोङो दिनै नैबे खुद्रिसारनाय हाबाफारिखौ नैबे दिनै जोंनि तामुलपुर सिनियर सेकेन्डारि स्कुलनि लांगोनायाव जोङो खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लानाय जादों। बेखिनियानोसै, गोजोन्थों। মহাবিদ্যালয়ৰ এক্স জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী। আজিৰ এই প্ৰতিবাদটো যিটো ছয়টা জনগোষ্ঠীক এছটি দিবলৈ ওলাইছে, তাৰে আমি প্ৰতিবাদ কৰিবলৈ ওলাইছোঁ। মানে যি ছয়টা জনজাতিক এছটি দিবলৈ ওলাইছে, তেওঁলোক ছয়টা জনজাতি মানে বহুত ডেভেলপ, আগবঢ়োৱা। আমি যিহেতু ট্ৰাইবেল কমিউনিটিৰ ষ্টুডেণ্ট হয়, যিটো ছয়টা জনগোষ্ঠীৰ মানুহবিলাক আছে, তেওঁলোক প্ৰায় 1,80,000 মানুহ। এতিয়া আমি ট্ৰাইবেল কমিউনিটিৰ মানুহ 40 লাখ মাত্ৰ আছোঁ। তাতে যদি আমাৰ 40 লাখৰ ওপৰত যদি 1,80,000 মানুহ যদি ওপৰত যদি জাপি দিয়ে, 1 কৰোৰ 80 লাখ মানুহ যদি আমাৰ 40 লাখ মানুহৰ ওপৰত যদি জাপি দিয়ে, আমাৰ পাবলগীয়া অধিকাৰবিলাক গোটেই হেৰাই যাব। সেইকাৰণে আমি এইটো প্ৰতিবাদটো আমি কৰিবলৈ বাধ্য হৈছোঁ আৰু। কি নহয় বুলি কৈছে? এইটোতো ক্ষতি এতিয়াহে নহয় বুলি কৈছে, পাছততো কি হয় কোনেও ক'ব নোৱাৰে। এতিয়া আমি যি অলপমান ST কোঠাত আমি ইউনিভাৰ্চিটি, ভাল ভাল ইঞ্জিনিয়াৰিং কলেজ এইবিলাকত আমি যি চিট পাই আছিলোঁ, তাতে আমি পাছলৈ যিসকল 1 কৰোৰ 80 লাখ মানুহ যদি আহি যায়, তেতিয়াহ'লে আমাৰ সেইবিলাক ST কোঠাবিলাক আমাৰ গোটেই হেৰাই যাব, বেলেগ জনজাতিসকলে গোটেই আগুৰি ল'ব। তাৰ কাৰণে আমি এই প্ৰতিবাদটো কৰিবলৈ ওলাইছোঁ। ধন্যবাদ, এইখিনি।